खुलुमबाय स्टुडियो दङ आं राजीव बसुमतारी बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे बिग ब्रेकिं पलिटिकल आपडेट थाबैनो बिटिसिआव फिन आरोबाव बिसायख'थि जानो थांगासिनो दं बे बाथ्राखौ बुंथिदों बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय 10 दाननि सिगांसो बिटिसि काउन्सिला जानानै थांदोंमोन आरो बेनि उनाव हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बिपिएफ राजखान्थि दोलोआ गोहोआव फैयो आरो बे 10 दाननि उनाव फिन आरोबाव बिटिसिआव गासै मोननै नङा मोनथाम बिटिसि बियाबाव बे समाव बिसायख'थि फिन आरोबाव उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो दं बेखौ लानानै बाथ्रा बुंथिदों बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा थाबैनो बिटिसिआव फिन आरोबाव बिसायख'थि जानो थांगासिनो दं जे उदालगुरि जिल्लायाव रौता बियाब चिराङाव काजलगाव बियाबाव आरोबाव बे समाव दुखुनांथाव बाथ्रा होनना बुंनांगोन जे मैया सानसे सिगांसो बे समाव दरंगा जुलिनि एमसिएलए बिजित गोरा नार्जारी बिथाङा रुंसारि जायो नाथाय बे समाव बुंनांगोन बे दरंगा जुलियाबो फैबाय थानाय समाव बाय इलेक्शन एबा उफ्रा बिसायख'थिया जागोन बेयो रोखा नाथाय बे समाव उदालगुरि जिल्लानिफ्राय रौता बियाब आरो चिरां जिल्लायाव काजलगाव बियाब बे मोननैखौ बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा फैबाय थानाय समाव थाबैनो बिसायख'थि आय'गनिफ्राय जाबायदि नेमखान्थि बेबायदिनो थाबैनो बिसायख'थि खुंनाय जागोन होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथियो थारैनो बे समाव फिन आरोबाव बिटिसिआव बिसायख'थिनि बारहावाया नांनो थांगासिनो दं सेप्तेम्बर नभेम्बर एबा डिसेम्बर बेफोरनि गेजेरावनो थाबैनो बे उफ्रा बिसायख'थिया जानो हागौनि बे समाव इंगितखौ नुनो मोननाय जादों एबा मोनथिना मोननाय जादों दानिया फैदो बिदिब्ला जे उफ्रा बिसायख'थि जा बिटिसिआव गासै मोननै बिटिसि बियाबनि जा बाय इलेक्शन एबा उफ्रा बिसायख'थि बे जाबाय रौता बियाब आरो लोगोसे काजलगाव बियाब बे मोननैयाव उफ्रा बिसायख'थि जागोना रोखा होननानै बे समाव फोरमायथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा काजलगाव बिटिसि সমষ্টি আৰু ৰৌতা বিটিসি সমষ্টি ইয়াতে আমাৰ দুইজনৰ এজনটো এমএলএ এজনটো মন্ত্ৰী হৈ গ'ল তো ইহঁতৰ এই সমষ্টিত আমাৰ এতিয়া কি কম এইটো বাই ইলেকশ্যন হ'ব কাজলগাঁৱত হ'ব আৰু ৰৌতাত হ'ব বাই ইলেকশ্যন দুটা সমষ্টিত বাকীত নহ'ব বাকীটো এছএটিছ থাকিব এইখিনি কথা আৰু কেণ্ডিডেটটো এতিয়া দলে চিন্তা কৰিব বিপিএফৰ পৰাই হ'ব যিটো বিপিএফ আছিল এইটো বিপিএফৰ পৰাই হ'ব